Tabogni generation যদি जों solution माया हिके चिनि बोसारो कमासिनाय चिनि हास्तिनि जत तिपासारो कमानाय पृथ्वीयाव गोबांमा अमाहाय जेनेरेशन गोबांमानि इतिहासबो दं निरो कोच बिहाराव थाङै नायदि कोच बिहारनि बर'नि कोच जातिरो बेंक कमाय थांखा सिलिया ताबो बतसा जो दास चक्रवर्ती सुइ पाइपेबिलहा जोंबो चिनि तिप्रासाबो सालसा अमाहायनाय जदि चिनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन माया हिके हानि बाङै सिचिनि बुबाग्रा बारबत जोंनो सानि नायो बुजौनि नायो चिनि तिप्रासा लुकुरनो सावै दंगो जे जों अमनि बाङै फाइन माखायनि होनो हियाबा चिनि तिप्रासा रक ताबो फनो गोबां मानो नैनि इसा मासानि बागै रेगा श्रमिकनि श्रम दान देखायनि मानो होनो थांनायबो दङ चिकन चिकन तेबो चिकन बनि बाङै थांनायबो दं आं बरावनो सानानि मोसौ निनि बोसादो नोंनि रेगा श्रमिक ता मा तंमा हाइके खायनि बुसु चिनि बुबाग्रा रेगा श्रमिक नि बुसाफानो जाते नैनि रां पैसा आजेवानि लेखा गोरोङै फाइथों भबिष्यत सिनामाथों अमा हाइके चिनि बुबाग्रा खायनि बागै चिनो इकोनॉमिकली सोशली चिनि ट्रेडिशनल जों डेभलप ngani बाङैसि चिनि बुबाग्रा साव नगे जों बुबाग्रा न लगेरो लायनाय निरो हास्तेनि लुकुरं बाहायनो लगेर लायदि हाथाय कोतरो 28 तारिखनि बिसि सिमि चिनि बुबाग्रा अर जागाव जेने बनो सोंतिनि अर नायनायनि बागै जागारु नायलेने चिनि सामुं तानाय रक दंगो वारियर्स रक दंगो अर थुंनो मन्त्र रक सना जानाय अर आसक जानाय रक सना जानाय दै फाइखांगे बर' बहायनो अर पार्टिसिपेट खायमनाय जाबो व्यवस्था खायजे अब कि अर अ ए हाथाय कोतर सिमि दा कासु जानाय नाकि बमति अब कासु जानाय एमने तो रोड ब्लॉक खायने कुनु क गया हांगार स्टाइसी माइचा याके तंनाय अबसि प्रोग्राम चिनि बुबाग्रा रिचना माने अर कुनु रोड ब्लॉक खायने बागै बेनो कासनानि बागै अम हाया जों चिनि बुबाग्रानि वानसमो ब शान्ति बाबेनो अर आन्दोलन खायनाय निनि फ्रियासाखि तंसिनाय माने अम पाइथाक जबाबुनि हासि चिनि बुबाग्रा जदि केन्द्र सरकार फायै केन्द्र सरकारनि रिप्रेजेंटेटिभ रक बनो निरनि जे सामानि न जों आलोचना खायनाय रसिनाय अम हायि हांके चिनि बुबाग्रा उइद्र खायनाय हासि बुबाग्रा की सेंट्रल गवर्नमेंट बाबो फेमलक जामान दाखलाय का तांनि हिंगाय बुबाग्रानि खोक्तिनो बपे फ्लामान दङ जे इ कन्स्टिट्यूशनल सल्यूशन तुबुनाय नै कायसे कक्थम कामानि बिनि अडिनि थ्रु जे नामानि के ताबक जे नों साइदमानि सारनि अफ खोक्ति खानामानि बकि सेंट्रल गवर्नमेंट फेमलक जामान दाखलाय थाबो सेंट्रल गवर्नमेंट फेमलक या बुनि क गया सेंट्रल गवर्नमेंट जोंनो नायथों बसि क हिंके निरो सिनि तिप्रासानि हामख्रायनि बागै संविधानिक समाधान खायफैदि खायरदि बैनि जाति न हिंके किसा हिंके नायो जोंबो इंडियन जोंबो भारतबासी हिसाबै जों हानि बुसाखोसि चिनि राजा सिखब राजा तै अरत माने पाहारो फायै बलंगो फायै आसगै माइचा एखे थैसिनाय हायहिनै जे बुबाग्रा सामनि अमतो तामसिनाय चिनि तिप्रासा जाते भविष्यत माइमासे एखे बिख्रारावै मातंयाना तै अमसि सेंट्रल गवर्नमेंट बर' पॉलिटिक्स दे खायतों खायदि तं बनि कगया बर' सेंट्रल गवर्नमेंट चिनि तिप्रासानि संविधानिक सल्यूशन मारनाय अमसि चिनि बुबाग्रानि नाहरमो अच्छा 28 तारिखलाय कयटान सिमि अमाखे हांगायस्थ आसलायना रड प्रोग्राम 28 तारिख फुंनि सिमि नोंनाय आप माने ताबक फने टाइम रो फिक्सिंग याखौ फियाबा 11 तारिखनि सिमि सेंजानाय अमा हाय समावबोना तंगो 11 तारिखनि सिमि जे मंयासा केंद्र सरकार निनि बनि प्रतिनिधि रहवै निरनि सल्यूशन खायनायनि बागै आफ्रोबो चिनि बुबाग्रा सुदु आलोचनानि बागै या हायसि आलोचनानि बागै हिंखांके चिनि बुबाग्रा माइ जायाखि तंमानि न आखिनि तंनाय किन्तु आलोचना अनेक इंखा बर' खायनाय ताबो फन खायनाय हंगो फेबा टाइम किलिंग खायै तंमानि बनो दायतिनो कारण चिनि बोसो तंसिबा जोंनो माने टाइम किलिंग खायै चिनि तिप्रासारनि बिसिङाव थाङै के बर' माने पद्र प फेम लावै साइ दङ तिप्रा मथा चिनि बुबाग्रा न हाया सावै अमा हाइके माने चिनि तिप्रा मथानि जे दाबि दावा न फेम लावै लुकुरं न बुजौै दङ किन्तु जों मा बुजिलायनाय अम चिनि बुबाग्रा नि बिसिं तै जों समाधान या हिंके कुनो नेता कुनो लिडार तै तवै माया तिनि जों बीजेपी ओ बुनु ब्लेक कोतर नेता दङ रिंया बरके रोमान स्क्रीन कायसे इशुनो पर्यन्त कक सामाया निरो नुखा हायसि एक समय चिनि हा चिनि सासननि हाफाय माने हाफुं हाथाय पूरा खरां
kotor kotor ke sai phainai tini or jaga thangoi samalia chung nugui tongu bo haike bangma aro national party o thangkhang ke chini Tiprasa ro kok samaya ngui thangmani omo chung nugu tini borok sadi modi chini guarantee tamba sabka sath sabka vikas haisirita chung to bono naible Tiprasa ni bangoi bu solution to body সংবিধানিক solution jate mane chung ma thaino jog no mawi thangnai ja omo hai kaisa jungno rodi omo sible bini power of faila ha rola ha boya power of faike joto no omo hai chamulchi ko makano khai hai omo bai chini Tiprasa solution ya government faika ke chamul khai mani bono chung khai to muhi ta holi hai omo government ni duty si kheba chini সংবিধানিক সমাধান constitutional solution no jungno rowani bo alada matter hai ye bo Bharat Sarkar India government bo marnai makhane क्या आपका भी सपना है कि आपका बच्चा मेडिकल फील्ड में जाए, लेकिन आपको ये समझ नहीं आ रहा कि आपके बच्चे के लिए कौन सा इंस्टीट्यूट बेस्ट रहेगा? आपकी इस परेशानी का समाधान हमारे पास है। आप आज ही अपने बच्चे को जीटी इंस्टीट्यूट में एडमिशन दिला दो। यहाँ आपको मेडिकल के कोर्स कराए जाते हैं, जैसे ऑपरेशन थिएटर टेक्नोलॉजी, मेडिकल लैब टेक्नोलॉजी, रेडियोलॉजी टेक्नीशियंस, डायलिसिस टेक्नीशियंस आदि। यहाँ आपको डिग्री और डिप्लोमा कोर्सेज भी मिल जाते हैं और ये यूजीसी अप्रूव्ड है। अधिक जानकारी के लिए स्क्रीन पर दिए नंबर पर कॉल करो या एड्रेस पर विजिट करो।